जाय मानसिया जाथिनि मावगोन बेबायदि मानसिखौ माने गाज्रि होननानै सानो आंखौ थाखाजोंबो बायनो हाया आरो फैसाजोंबो बायनो हाया आं स्टेटनिफ्राय आङो 1 इन्सिबो आं दोरोङा आं बे स्टेटखौ लानानै आं फैदों वेस्टार्न कमान्डआव एनडिपिआ जों 6 जनल'मोन 6 जनाव बुंनो थाङोब्ला बे आंनि मोनसे हिस्ट्रि बायदि जाहैदों 6 जनाव ओरैनो 3आथ' माने एनिमिजों थैनाय जादों ओरै 2आ रिटायार लानानै थादों फिजिकेलि उइकनेस रिटायार लानानै थादों बेनिफ्राय वेस्टार्न हिसाबै जितु मस्ट अफ दा माने सासे आं सिनियर हिसाबै आं सिला हिसाबै दंमोन आरो आं सासे अनटेड हिसाबै जोंनि न'खौ सावनानै गालांदों जों जे गंगारजों जोंहा गोदोनिफ्रायनो आलासि जानाय मोनसे रिलेसना दंखायो जानाय लोंनायनि प्रब्लेमाथ' जोङो मालाबा ओंखाम मोनजायो संख्रि गैया फानलु गैया मालाबा हाग्रानि मैगं जानानै थायो दिरिनाथ' माने स्किम जेराव दंमोन बिथाङा 6 बोसोर बेखौथ' बिथांखौथ' जों बख'नानै लायनाय बायदि जादों सिसुवाराव फैनानै आङो जिहेतु गोलाव सम एनडिपिआव आङो स्ट्रागोलाव आं फैदों जिहेतु आंनि सिगां फार्स्ट हाबनायानो 1992 आव आङो आफादाव फार्स्ट जयनिं खालामदों बेनिफ्राय आङो जयनिं खालामखांनायनि उनावहाय जिहेतु आङो जे ओंखारलांदों जिहेतु बर' माहारिनि जिहेतु माखासे बहुत गोदोसोनाय दिनै जोंनि हावनो जों मालाय आरो दिनै जोंखौ जिहेतु अपारेशन साप्रेसन कलनाइजेसन जों बेफोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय जों नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ एनडिपि आफादाव जों हाबफैदों जे बे हाबनायनिफ्राय ओरैबायदि जों मोगा मोगि जाबोदों बेखौ माने बुंनो थाखाय बिराद गोलाव सम नांगौ जिहेतु जोङो आंनि लाइफआव आं 34 इयार्स जायाखै जिहेतु आंनि स्ट्रागोलाव आङो 29 माने जिहेतु आं स्ट्रागोलाव दंमोन आरो फार्स्ट टु लास्ट 29 इयार्स ओरैनो आफाद हिसाबै 34 इयार्स जाबाय बेनिफ्राय जे आङो आफादाव ओरैबायदि रल लाबोनो गोनां जादों जिहेतु माने जिहेतु बुंनो थाङोब्ला वेस्टार्न कमान्डआव एनडिपिआ जों 6 जनल'मोन 6 जनाव बुंनो थाङोब्ला बे आंनि मोनसे हिस्ट्रि बायदि जाहैदों 6 जनाव ओरैनो 3आथ' माने एनिमिजों थैनाय जादों ओरै 2आ रिटायार लानानै थादों फिजिकेलि उइकनेस रिटायार लानानै थादों बेनिफ्राय वेस्टार्न हिसाबै जितु मस्ट अफ दा माने सासे आं सिनियर हिसाबै आं सिला हिसाबै दंमोन आरो बेनिफ्राय लासै लासै जोंनि वेस्टार्नावबो जों वेस्टार्नखौ जों माबानिफ्राय लायो मानासनिफ्राय जोङो ओरै लायो दा जों मानासनिफ्राय लायो जों बेवहाय आङो सासे सिनियर जानानै दंमोन आरो जिहेतु आङो आफाद सालायनायाव ओरैबायदि खस्थ' मोनबोदों जे आङो 5 बोसोर न'आव फैनो हाया 5 बोसोर जे कुनु माने बिमा बिफा बा बिदा फंबायजों मोनसे कुनु नुलायाखै आरो फैनोबो हायाखै जिहेतु जोंहा आङो अबस्से बिफा थैनायखौबो आं नुवाखै जिहेतु आङो जिहेतु सासे रिभलिउसनारि अर्गानाइजेसन हिसाबै आं बाहेरा कान्ट्रियाव दंमोन आं नुनो मोनाखै बेनिफ्राय आंहा फंबाय सासे उन्दै दङ बिब' सासे बिनानाव सासे खिन्थु जे जोंना ओरैबायदि मोनसे ट्रेजेडि जोंनि न'खरा जिहेतु आगोलाव बर'नि गेजेरावबो माने एसे एना एनि माने बुजिलायनाय गोरोन्थियाव बिदिनो डिस्ट्रय न' बांफ्रा जादों आरो सेकेन्ड टाइमबो जाबावदों थार्ड टाइमाव जिहेतु गभर्नमेन्टनिफ्रायबो जे जोंनि आं सासे अनटेड हिसाबै जोंनि न'खौ सावनानै गालांदों बेबायदि मोनसे बिराद मोनसे माने ट्रेजेडि लाइफ बेजों फैदों बेनिफ्राय फैनानै बिमा बिफाजोंथ' आंहा जेबो सम्पर्क गैला बिब' बिनानावजों जेबो सम्पर्क गैला
रिलेटिभजों जेबो सम्पर्क गैला बेबायदि मोनसे जोंनि थांखियानो बेल'मोन जे जोंनि थांखिया मोनसेल' एम जे बर'फोरखौ जों माबोरै उदां खालामनो हागोन मालायनि गादबनाय मालायनिफ्राय नासयनाय मालायनि जिथु जे सोबख'नाय बेफोरनिफ्राय माबोरै उदां खालामनो हागोन जोंनि थांखिया बेल' जोङो बर' माहारिनि थाखाय जे जों साननाय दङ जोङो बर' जाथिनि थाखाय जों मावगोन आरो बर' जाथिनि थाखाय जों थैगोन आरो बर' जाथिया जोंनि थाखाय दा थैथों जों बे मथ'खौ जों गायनानै जों थांबाय थादों आरो फैयै फैयै फैनानै आंनि लाइफआव जिहेतु आं बाहेरायाव गोबाव माने बोसोर थानायनि फैनानै जे आङो भुटानाव आं थाफैदों भुटानाव थानानै जिहेतु आं सासे कामान्डार हिसाबै आं थादों बे कामान्डार हिसाबै बेवहाय ओरैबायदि अबस्था जिहेतु 2000आव मोनसे माने भुटाननिफ्राय सासे भुटाननि जिहेतु जों कान्ट्रियाव थायो हिसाबै जिहेतु इन्डियान गभर्नमेन्टनिफ्राय 2002आव मोनसे जिहेतु बेवहायबो मोनसे सरकार दंमोन जे बिजेपि गभर्नमेन्ट दंमोन बे समाव माने नर्थ इस्टनि जिहेतु इन्सार्जेन्सि जे प्रब्लेम बे प्रब्लेमफोरखौ माने सुस्रांनांगौ होननानै बेसिकेलि माने बर'फोरनि समस्याखौ बांसिन समाधान खालामनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन बेवहाय बुंनो थाङोब्ला रुंसारि जानाय दानि थांनाय गिबि मन्त्रि जोंनि बिहारि बाजपेयी बेवहाय 2002आव बिथाङा प्राइम मिनिस्टारमोन दा जे जोङो भुटानाव थानाय हिसाबै भुटानाव माने भुटान राजाखौ मोनसे प्रेसार हरदोंमोन जे नोंथांनि जायगायावनो जोंनि गथ'फ्रा थायो बे गथ'फोरखौ थांनानै बुजायहैदो बिथांमोना मा नांमारगौ बेबायदि मोनसे भुटान राजानिसिम मोनसे मेसेज हरनानै बे भुटान राजाया जोंनाव मेसेज मोनसे मेडिएटर हिसाबै गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मोनसे मेसेज होनो थाखाय जोंनाव फैदों बिथाङा 5 घन्टा आथिंजों फैनानै जोंनि केम्पआव फैनानै जे बिथाङा सोंफैदों जे नोंथांमोना जे मा बिमारोदों बिथाङा ओरैबायदि जे राजाया फैनानै बे मोनसे लाइफ माने हिस्ट्रि आरो मोनसे फेक्ट हिस्ट्रि बिथाङा फैनानै जे जोंनि दै होनायखौ लोंदों बिथाङा मेरि बिस्कुट साहाजों लाल साहाखौ लोंदों बेनिफ्राय मोनसे बिथाङा जिरायनानै एसे खोथा बुंदों जकिं बे मोनसे सासे राजाब्लाबो सासे बिथाङा ओरैबायदि मोनसे जकिं टाइपनि जकार मोनसे जक खालामोमोन आरो मानसिया एसे ओरैबायदि बुंदों बिथाङा नोंथांमोनाथ' जोंनि कान्ट्रियाव थानानै नोंथांमोनखौथ' फ्राय माने जोंनि भुटिया गथ'फोरबायदि नुयो जोंनिनो गथ' बिथांमोना आरो नोंथांमोनाथ' जोंनि नेबारिं कान्ट्रिनिनो सासे नोंथांमोना गोदोनिफ्राय सोमोन्दो गोनां बर'जों जे गंगारजों जोंहा गोदोनिफ्रायनो आलासि जानाय मोनसे रिलेसना दंखायो बे खोथाखौबो बुंदों बेनिफ्राय बायदि माने जिरायबाय दसे जों जिरायनानै 1 घन्टासो जों जिरायदों बेनिफ्राय मोनसे एग्जाम्पल होदों आरो मोनसे जेनेबा हाजोखौ गाखोयोब्ला खनसेनो नोंथांमोना गाखोनो हागोन नामा बे मोनसे एग्जाम्पल होदों बेवहाय एग्जाम्पला ओरैबायदि जादों जिहेथु जोङो मोनसे गोजौ हाजोखौ खनसेनो जों गाखोनो हाया थारमाने बेनि मोनसे कुइसन थारमाने जोङो खनसेनो गाखोनो थाङोब्ला जों खनसेब्लाबो जों गेजेराव जों जिरायनो गोनां जायो दा बेवहाय बे बिथाङा बुंदों जे नोंथांमोना सभारेन कान्ट्रि जे नांदों आहाफाय जेबो बुंनो बाथ्रा गैया खिन्थु नाथाय नोंथांमोना माबा मोनसे मोननांगौब्ला खनसेब्लाबो नोंसोर गेजेराव जिरायनांगोन खारन जाहैबाय साफारेट स्टेटखौ नोंसोर लायोब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों आङो नोंथांमोननि थाखाय आं मेडिएटर जागोन बे खोथाखौ बिथाङा बुजायदों दा खोब माने बे समाव पजिटिभ दंमोन खिन्थु नाथाय बे समाव जोंना सिटुएसना बर'नि गेजेराव बारा मोजां मोनसे सिटुएसन नङामोन जोंनि गेजेराव पार्टि लालायनानै बा साखोला लालायनानै सानजा सोनाब लालायलायनानै जोंनि मोनसे बर'नि पलिटिक्सआव बेबायदि गाज्रि मोनसे बारहावा दंमोन दा दिनै जेन' जों बे जाहोननि थाखायनो जोंनि कमिउनिकेसना प्रब्लेम जादों
बेनिफ्राय जोङो बुंनो थाङोब्ला जोङो मोनसे माबाबो लादोंमोन डिसिसनबो लादोंमोन नेपालनि पुकुराव जों मोनसे काउन्सिल जिरायदोंमोन नेपालनि पुकुराव थांनानै काउन्सिल जिरायदोंमोन बेवहाय जिरायनानै जिहेतु फरेनाव जोंखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया जोंखौ सावरायनो जेरै एनएसएनजों फरेनाव सावरायदोंमोन थिग बेबायदिनो फरेनाव जोंखौबो सावरायनो खाबु होदोंमोन एक्सेप्ट भुटान नेपाल बांलादेश पाकिस्तान बेनि अनगायै एनि माने फरेन कान्ट्रि बेवहाय चान्स होदोंमोन खिन्थु नाथाय आनलाकि जोंनि लिडारफ्रा हमजाजोबनाय जादों दा फारसेथिं बे हमजानायनि थाखाय जों बेक जादों दा बेबायदि जादों दा जों बेनि थाखाय जोङो बै समाव बेबादि जों सुबिदाखौ लानो हायाखै बे मोनसे आंनि हिस्ट्रि मोन्दांथि आंनि हिस्ट्रि आरो बेनिफ्रायथ' जोङो बे समाव बिजेपि गभर्नमेन्ट माने भुटानाव जितु बेनि जिखुनु इन्सार्जेन्सि बा उग्रपन्थी होनना बुङो खिन्थु जों उग्रपन्थी नङा उग्रपन्थीया माखौ होनो टेररिस्टआ माखौ होनो रिभलुसनारिया माखौ खिन्थु नाथाय जों रिभलुसनारि अर्गानाइजेसनसो जा माबा मोनसे जिनिसखौ मोननो लुबैनायाव जों मोनसे प्रेसार बा जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जोंनि दिनै जिहेतु जोङो इन्डियानिनो जों मानसि जोङो जिहेतु जोंनि समस्याखौ जों समाधान खालामनो थाखायसो जोङो मोनसे बिख'नाय बायदि दा बेखायनो जोंखौ टेररिस्ट उग्रपन्थी उग्रबादि बे जिनिसा जोंनाव फैया आरो जों मोनसे रिभलुसनारि अर्गानाइजेसन बेनिफ्राय बेखौ फोजोबनो थाखाय मोनसे गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय डिसिसन लानानै जिहेतु मोनसे 2003आव मोनसे अल क्लियार अपारेसन जादों माने भुटाननिफ्राय आउट खालामदोंमोन आरो इसिबां इन्सारजेन्सि प्रब्लेम दङ माने ग्रुप्सफोर दङ बिसोरखौ माने होखारनानै बा मोनसे डिस्ट्रय खालामनाय मोनसे पलिसि दङ इन्डियान टु भुटान बिसोर मोननैजों माने मोनसे फोजोबस्रांनायनि पलिसि लादोंमोन एबा सारेन्डार खालामजोबनायनि मोनसे पलिसि लादोंमोन आरो दा बेवहाय नंगौ 2003 15 डिसेम्बराव जितु अल क्लियार अपारेसना जादों बे अपारेसनाव मथा मथि जोंनिफ्राय एनडिपिनिफ्राय बे समाव एनडिपि गैयामोन जों मोनसेल'मोन एनडिपिनिफ्राय गोबां सारेन्डार जादों आरो बे समाव आफारा जोबनायनि लामायाव दंमोन बे समाव जोंनि दैदेनगिरिफ्रा गासैबो जेलाव दंमोन सानैसो दैदेनगिरि दङ बिथांमोना दंब्लाबो खिन्थु ग्रुप हिसाबै थानो हायाखैमोन बिथांमोना जे बे समाव गावसोरखौनो माने लाइफखौ बोरैबा फोथांनानै दोननो हागोन बिनि थाखाय बिथांमोना हारसिं खारखोमानानै थानो गोनां जादों खिन्थु नाथाय आङो बे समाव आं सासे कमान्डार हिसाबै आफादखौ फोथांनांगौ जिहेतु जोंनि बे समाव एनडिपि आफादा 22 बोसोर जाबायमोन 22 बोसोर जानानै जिहेतु बे समाव जिहेतु आफादा मोनसे जोबहां अबस्था बे समाव रावबो माने आफादखौ बासायनायनि मोनसे माने गोनो गोथो मोनसे अबस्था फैदोंमोन जेरावबो माने सिटुएसना गाज्रि जेरावबो माने बेवहाय प्रशासन जेरावबो माने इन्डियान गभर्नमेन्टनि जितु आर्मि माने जेरावबो माने हाग्राफ्राव भुटान सेर आरो जे जायगायाव जों थाथावनो बे जायगाफ्राव माने बेबायदि मोनसे बिराद प्रब्लेम जाबोदोंमोन आरो आफादखौ बासायनांगौ बिराद मोनसे प्रब्लेम फैदोंमोन थेवब्लाबो आङो 22 बोसोर जिहेतु स्ट्रागल खालामबोबाय बर'नि जे मोनसे थांखि लानानै जे नांबोदों बर'नि जिहेतु जोङो मोनसे गोबाव आन्दलन खालामबोदों आरो जुदि जोङो दिनैनि सानसे समावनो सानसे अल क्लियार अपारेसनाव जुदि आफादा जोबनानै थानांगौब्ला एनडिपि आफादा जोबनानै थानांगौब्ला बेथ' जानाय नङा होननानै आङो साननानै आफादखौ लाखिनाय बायदि जादों नङाबा आफादा डिस्ट्रय जाबायमोन आरो बेवहाय आंजों माने 40 केडार्स दंमोन बिराद स्ट्रेंमोन आंजों बे 40 केडार्सखौनो लानानै आङो 2003नि उनावहाय आङो आफादखौ लासै आं कमान्डार मोनसे रल लानानै
आफादखौ एरबोनो हादों आरो दिनै फैयै फैनानै बेबायदि अबस्था बे समावथ' आंहा मेरिज जाबायमोन खिन्थु गथ' सासे दंमोन गथ' उन्दै आङो बिराद माने ट्रेजेडि न'आवबो फैनो हाया हाबा जानायनिफ्राय आं न'आव फैनो हायाखै बेबायदि अबस्था लाइफ जिहेतु माने आंनि हिन्जावाथ' न'आव थानो हायामोन मालायनाव बिदि सैमा बायदि होखारजायो बिदिनो आं सानदों आरो बे मोनसे खोथाखौ आं सिन्था खालामो जेनेबा जाय मानसिया रिभलुसनारि खालामो बे मानसिखौ गाज्रि होनो जाय मानसिया जाथिनि मावगोन बेबायदि मानसिखौ माने गाज्रि होननानै सानो समाव आरो खिन्थु नाथाय समस्या समाधान जायोबा बिथाङा मोजां जायो खिन्थु आं बे जिनिसखौ मोनबोदों आरो जों दिनै जाम्बाबो होनजादों आरो दिनै बे एसेल' मानसिखौ लानानै मा रिभलुसन खालामगोन माबायदि संगठन सालायगोन जों बेफोरबायदिबो बुंजादों माने जोङो ओरैबायदिबो जादों जिहेतु गभर्नमेन्ट साइडनिफ्राय जिहेतु जोंखौ माने बिराद सारेन्डार खालामनायनिबो पलिसि लादों नाथाय जोङो जिहेतु आंहा फेमिलि दं हिसाबै आंखौ बायपस खालामनो नागिरदोंमोन नाथाय हायाखै खिन्थु आंनाव मोनसे जिद दङ मोनसे स्टेन्ड दङ बे स्टेन्डआ आंना बिराद गोरा जिहेतु आङो माब्लाबाबो आंखौ स्टेन्डनिफ्राय बा आंनि टारगेटनिफ्राय बा जोंनि एमनिफ्राय बर' जातिनि एमनि मोनसे थांखि लानायनिफ्राय आंखौ दोरोद होनो हाया आंखौ थाखाजोंबो बायनो हाया आरो फैसाजोंबो बायनो हाया आं स्टेन्डनिफ्राय आङो 1 इन्सिबो आं दोरोदा आं बे स्टेन्डखौ लानानै आं फैदों हाजारखि मानो बुङा मानो जोंखौ बायदिसिना बुङा माने जोंखौ जाम्बानो होना माने एसेल' संख्याखौ लानानै मा रिभलुसन खालामगोन बे खोथाखौ बुङा मानो आं खोनासंबोआखै आंनि संगठनखौ आं माने सालायबोबाय थादों आरो बुहुत खस्थ' मोनदों जों दै मोनलोङाखै जेनेबा जोङो जानाय लोंनायनि प्रब्लेमाथ' जोङो मालाबा ओंखाम मोनजायो संख्रि गैया फानलु गैया मालाबा हाग्रानि मैगं जानानै थायो आरो मालाबा बिदिनो हाग्रानि जानला मोनला फिथाइ सामथाइ जानानै थायो बेबायदि अबस्था आरो रिभलुसनारियाव बे जाखायो जाथिनि मावनो थाङोब्ला नोङो गासिबो समस्त माबाखौ रुजुनो गोनां जायो बजाखौ रुजुनो गोनां जायो बिबानखौ रुजुनो गोनां जायो जोङो खिन्थु सासे जोङो एकदम माने पियर सासे जोङो बुंनाय बायदिसो जायो जों सासे रिभलुसनारिनिफ्राय जों फैनाय सासे बेक्ति आरो आङो बेखौ गोसोखाङो आरो जेनेबा जोंनि गेजेराव माखासे बिराद 2000आवथ' माने सिजफायार जाबाय 2000आव सिजफायार जानानै जोङो जयैनो दंमोन बिदि धिरेन नङामोन बिदि सावरायग्रा गैयामोन बिदि आर गैयामोन सोरबा बिदि गबिन्द पि गैयामोन जों एखेमोन खिन्थु 2005आव सिजफायार जानायाव जों जयैनो दंमोन दिनै धिरेनाथ' माने स्किम जेराव दंमोन बिथाङा 6 बोसोर बेखौथ' बिथांखौथ' जों बख'नानै लायनाय बायदि जादों सिजफायाराव फैनानै गबिन्द साराबोथ' जेलावसो दंमोन माने जेला गभर्नमेन्टजों जे इउनिलिटारि सिजफायार होदों बेनि उनावसो बिथाङा गदों बेनिफ्राय माने मथा मथि माने लिडारफ्रानो गैयामोन दा बेबायदि अबस्था